मामा नोंनो मोनबाय मानो थांगोन थांगाया मामाखौ आं दा मोनसे दिनै आपडेट होनो नागिरदों बिथां नयन ब्रह्मनि फिसाजो सनिया ब्रह्मआ गोमानानै दं जाहैदों। दा बिथाङा बिराद दुखु जादों। न'खरनि फेमिलिफ्रा एकदम उसाव बादाव खाराव माराव जागासिनो। सनिया ब्रह्मखौ माने मोनफिनाखै दाबो। जुननि 1 थारिखआव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन जाहैदों। दाबो बिथांखौ मोनफिनाखै सनिया ब्रह्मखौ। दा बिमा थेमफ्रि ब्रह्म आरो नयन ब्रह्म बिथांमोना बिराद दुखु जानानै दङ। सोरबाफोर नुसनबायदोंबा नोंथांमोना एसे फल' खालामना हो, जाहाथे बिमा बिफानाव फैफिननो हायो बा बिमा बिफाया मोनफिनो। बेखौनो आं मिजिंथिबाय लोगोफोर। होनबा एसे नायलांदो। Nunggu naik tangan menunda. Nunggu jerawat semua. Nunggu naik horny aduh itu ini ngerakir kasih dong kira aku karena apa itu gua cuma aku cuma karena ini mama jangan pengen nagar kasih dong nagar sambil cuma mama wow mama sudah nih apa yang jauh sini kamu kasih nih apa yang kamu kasih nih mama nengkene ang nakira nengkumun banget sana nih kasih nih kami mana Amu nih kasih nih ke mama sudah amu nih kasih nih karena amu ngerti karena sana nggak sudah nih kasih nih angka mama nunggu dia mana tangan ya mama aku jangan aku nunggu kita suruh kalam angka tangan mama nunggu mama aku nunggu kayak kami semua bewarna nih sama semua nunggu mama karena di kita kangen angka tangan mama nunggu dia mama kenapa gitu kenapa जोंना फिसाजो आरो फिसाजोनि सासे लोगो गोमानानै दङ दा बहा थांखो बहाखौ मिथिया जेनेबा दिना दाख्लै जेनेबा 1 थारिख गोलैयो नामा देवबार खालि आरोखि बेलासिनिफ्राय 2:30 3थासोनिफ्राय बे गथ'खौनो माने ओरै लावदांगियाव दोनलां होननानै बुंदों जाहैदों। ओमफ्राय दाथ' बिथिंबो थाङाखै मानसिफ्रा ओमफ्राय बेराफारसे हग्राजुलियाव मोनाबिलिनि नुबोबायना लोगोफोर नोंथांमोना। दा नोंथांमोना सोरबाफोर नुबाय बायदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामना हर। रायजो राजा सोरबाफोर नुसनबायदोंबा कमेन्ट खालामना हर, खोन्थाहर लोगोफोर। दा जोंनि बर' हारिया एकदम बयजोंबो मुगैजानाय नासयजानाय जाबाय नङा होमबा लोगोफोर।
जोंनि बर' हारिया बिदिनो गोमानाय मानाय बिराद जालानानै दङ दासान्दि। मुगैजानाय नासयजानाय जाबाय जों गुबुन हारिफोरजों लोगोफोर। दा नंखायनो नोंथांमोना एसे स्ट्रङै था, जेरैखि थाङा मानो, जेरावखि ओंखारनानै थाङा मानो गावखौनो गाव थाल लानानै ओंखारनांगौ, बेरायनांगौ, नङा होमबा लोगोफोर? आंनि बिबुंथिया बेनोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, लाइक खालामना हो।